हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे फरायनो थाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं लोगोफोर दायो आङो पलाराव फैलायबाय आरोना ओमफ्राय दिनै मा खामानि जायो जों माबायदि मावो मायो बेफोरखौ आं नोंसोरनो जि हायो देखायलांबाय थानो नाजानोसै लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ माने फैनायखौ देखायबाय थायासै आरोना सिगांनि ब्लगावनो होखाबाय माने बरिंबो नाङोना बांद्राय बिदि मोनसे लामाखौ नायबाय थानो बायो आरोना लोगोफोर बेनि थाखायनो आङो फैनायखौ होदिया डाइरेक्ट मोनफैनायखौ होखाबाय ओमफ्राय दिनै मा खामानि जायो माने नोंसोरनो आङो भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानो नाजानोसै ओमफ्राय दा रावबो सफैथ'वाखै आरोना बरमानि आब'आ सफैथ'वाखै ओमफ्राय मालिकआबो सफैथ'वाखै ओमफ्राय साबिखौ आं गंसे लांखायो नालाय ओमफ्राय आं गोजाननि हिसाबै थाब फैयो ओमफ्राय मोनफैग्रोबाय नालाय आं दा हारसिं मोनफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंसोरनो आं देखायबाय थानोसै थ'थ' बिदिबा लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि मोटिटि जाबाय हाया आङो नै अच्छा सिगांनिसाय मोटिटिसिन जासिनबाय खोना जाय माइक्र'ब्लेडिं खालामजानो गोसो फैबानो जाबाय लोगोफोर नै आब' सासेया मोनफैबाय दहाय आं हारसिं जादोंमोन ना दे माबा मोनसे होनदो आरो मालिकआ मोनफैथ'वाखै ओमफ्राय जोंना खानाय हबोनो सोलाबाखै नालाय हमफायबाय आरो फैनानै आङो दा लोगोफोर अनजालिनि चेनेलखौ बयबो साबसक्राइब खालामना हो जायफोरा गोदान नायबाय दङ एखेबारे थुब्लाना होलांजोब ओमफ्राय आंनिखौबो बयबो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आंनिया बड' स्मल फेमिलि आब'निया चेनेलनि नामा बड' स्मल फेमिलि आरोना साबसक्राइब खालामबानो जाबाय लोगोसे शेयार खालामबानो जाबाय साबसक्राइबार इसोरबो माने अनजालिखौ खालामना होबानो जाबाय लोगोफोर जों दायाव एसे देलायनोसै होनलाय देलायबाय थादो होमबा फार्स्ट स्टेप होनायखौ आं नोंसोरनो देखायनायासै आरोना ओमफ्राय सेकेन्ड स्टेप होनायखौसो डाइरेक्ट देखायखाबाय ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना फाइनाल लुकआव माबायदि जायो फाइनालि नै जोंना जाबाय अनजालि बसुमतारिया बानायदो
लोगोफोर दायो बेलासिनि 4टा जाबाय आरोना ओमफ्राय आं न'आव थांसै हासबेन्डआ आंखौ लांनो फैबाय ओमफ्राय नोंथांमोन देखायनोसै थांसै बिदिबा मालिकआ ओंखारनो गोसो गैया लोंबाय मालाबा देखायखुमागोन आं अनजालिनि चेनेलखौ थाबैनो 1K खालामना खालामना हो लोगोफोर बयबो नाय सापर्ट खालाम बर'जों बर' माने अनलायलायनांगो थाबैनो जौगाथो स' आंनि बिनानाव जायोथ' ओंखायनो होनबाय आरो बाय बाय गाबोन लोगो मोनफिनगोन गाबोन होमबा सासेयाथ' ओंखारखाया ना दा मालाबा इखौ सरप्राइज ना अरे कहना क्या चाहते हो नामा सरप्राइज होसिगोन आं लोगोबा सरप्राइज जिरायना दं जि साफायाव फै नै फैदो मा सोरबा जिरायना दंसो फुसका जायासै दिनै साहाखौनो खाबनै लोंजादो दिनै खिथांगोन आरोना जों मोनाबाय तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ